खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अनलाइननि गेजेरजों गारि बायनो थांनानै थगायजादों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पद्मपुख्रि गामिनि सैतान बिश्वास बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला OLX एबाव गंसे मारुति सुजुकी कम्पानीनि K10 मुंनि गारि नुदोंमोन गारिनि नाम्बारा AS01BS5356 आरो गारिनि बेसेना 50,000 गारिनि बेसेनखौ 50,000 रां नुनायलाय बिथाङा OLXनि गेजेरजों गारि फाननो नागिरग्रा गारि बिगोमाजों फनाव रायज्लायदोंमोन आरो बायनाय फाननायनि खोथायाबो थि जादोंमोन गारि बायनाय फाननायनि थि जानायनि साननै उनाव गारि बिगोमानि मुं सोलायनायनि मुङाव बायग्रानिफ्राय सिगां 3,000 रां बिग्रोदोंमोन आरो बिथां सैतान बिश्वासाबो बिनाय बायदियैनो 2,500 रांखौ अनलाइननि गेजेरजों हरग्रोदोंमोन बेनि उनाव फिन आरोबाव बेबायदि रां बिहरबाय थानायाव बिथां सैतान बिश्वासा मिथिनो मोन्दोंदि बियो सासे नंखाय गारि फानग्रासो बेजों लोगोसे बिथां सैतान बिश्वासा फोरमायथिनानै होबावदोंदि OLXआव गारि फानग्राया गावखौ रैखाथि बिफानाव मावो होननानै सिनायथि होदोंमोन मख'नो गोनांदि OLXआव गारि खम दामाव फाननायनि एडभार्टाइज होग्राफोरनि बांसिनानो गावसोरखौ रैखाथि बिफानाव मावो होननानै सिनायथि होयो जाहाथे बायग्राफोरखौ गोरलैयैनो थगायनो हायो आरो बिसोरनिफ्राय रां लानो हायो बेबायदि जाथाय जानाया गिबि खेब नङा बिनि सिगांबो गोबां खेब बेबायदि जाथाया जाबोदों कटन इउनिभार्सिटिया आन्डार ग्रेजुएट फार्स्ट सेमिस्टारनि आनजाद जाय दिनैनिफ्राय खुंजानो गोनां बेनि सायाव मोनसे गोदान नटिस फोसावदों COVID-19नि गोसारनायखौ नोजोर होनानै कटन इउनिभार्सिटिया नटिस दिहुननाय बायदिब्ला आन्डार ग्रेजुएटनि फार्स्ट सेमिस्टारनि फरायसाफोर जाय दिनैनिफ्राय आनजाद होनो गोनां सोरबा फरायसाया जुदि आनजाद होफुबाय थानायनि गेजेराव नङाब्ला आनजाद खुंनायनि 7 साननि सिगांनिफ्राय COVID-19 पजिटिभ जादोंब्ला आरो COVID-19 पजिटिभनि थाखाय हम क्वारेन्टाइनआव थादोंब्ला बैफोर फरायसाफोरा आनजाद होनो गोनांथि गैया उननि समाव बैफोर फरायसाफोरनि थाखाय आनजादखौ फिन खुंफिनगोन मख'नो गोनांदि फरायसाया COVID-19 पजिटिभ जादोंब्ला बेनि फोरमान बिलाइखौ गथायनो नांगोन कटन इउनिभार्सिटिया आनजादनि सायाव नटिस दिहुननायनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाबो जानो गोनां आनजादनि सायाव नटिस दिहुनदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशना दिहुननाय नटिसनि बायदिब्ला आन्डार ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएट BEd आरो MEd फोरनि सेमिस्टारनि आनजादफोर जाय दिनैनिफ्राय खुंजानो गोनां बैफोर सेमिस्टारनि आनजादखौ दोनथ'नाय जाबाय जेब्लासिम COVID-19नि थासारिया मोजाङाव फैफिना अब्लासिम आनजादखौ खुंथ'नाय जानाय नङा होननानैबो फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावदों कर'ना भाइरासनि गुबुन मोनसे गिख्रंथावनासिन केस मोनदों रायजोआव डिब्रुगड़ एयारपर्टआव सासे दावबायारिनि देहायाव मोननाय जादों बे गिख्रंथावनासिन कर'ना भाइरासखौ जायखौ B1617 स्ट्रेन बुंनाय जायो गिख्रंथावनासिन B1617 स्ट्रेना भारतनि महाराष्ट्रआवनो सोमजिनाय जेराव डाबल मिउटेन्ट COVID-19 एबा मोननै मिउटेसन दङ सिगांनि कर'ना भाइरासआव मोनसेल' मिउटेसन थायोमोन नाथाय दा डिब्रुगड़ एयारपर्टआव सासे दावबायारिनि देहायाव बे मोननै मिउटेसन थानाय COVID-19खौ मोननाय जादों जाय सिगांनि कर'ना भाइरासनि रुजुनायाव गिख्रंथावनासिन जानायजों लोगोसे बियो जोबोद गोख्रैयै गोसारो आरो सुबुंनि इमिउनिटिखौ खम खालामो एबा देहाखौ थाब लोरबां खालामो बे गिख्रंथावनासिन कर'ना भाइरास मोननायखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोसावदों आरो सुबुंफोरखौ बांसिनै सांग्रां जानानै थानो थाखायबो खावलायदों बेराफारसेथिं गुबुन रायजोनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौ एयारपर्टआव COVID-19 टेस्ट खालामनाया गोनांथार होननानै रायजो सोरखारा आयेन फोसावनायनि उनावबो सिलचर एयारपर्टनिफ्राय 500सो दावबायारिफ्रा COVID-19 टेस्ट खालामालासे खारखुमालांदों जिल्ला बेंगिरिया जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला गासै 690 दावबायारिफोर दंमोन बेनिनो 189 दावबायारिफोरखौ टेस्ट खालामनायबो जाबायमोन आरो बेनि मादाव 6 COVID-19 पजिटिभबो मोनबायमोन नाथाय 500सो दावबायारिफोरा एयारपर्टनि पुलिस आरो अथ'रिटिनि सायाव होदाव होसि खालामनानै खारखुमालांनायफोरखौ हमनो थाखाय टिकेट बुकिं खालामनायाव होनाय मबाइल नम्बर आरो एड्रेसनि गेजेरजों हमनो नाजागासिनो दं होननानैबो मिथिहोदों जिल्ला बेंगिरिया मणिपुरनि नावरेम बेबी र'जी सानाचानु बिथाङा पोलेन्डनि किल्सआव जानाय एबा युथ मेन्स एन्ड वुमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप 2021नि 56 केजि खथायाव भारतनि थाखाय सनानि मेडेल लाबोनो हाबाय बिथां बेबी र'जी सानाचानुनि अनगायैबो सानै भारतनि बक्सिं गेलेगिरिफ्रा भारतनि थाखाय सनानि मेडेल लाबोनो हादों मुंफोरा फारियै हारियानानि गीतिका बिथाङा 48 केजि खथायाव सनानि मेडेलखौ मोननो हादों आरो पुनम बिथाङा 57 केजि खथायाव सनानि मेडेलखौ मोननो हादों
पोलेन्डनि किल्सआव जानाय एबा युथ मेन्स एन्ड वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप 2021 आव भारतनि गासै सा 20 गेलेगिरिफोरा बक्सिं गेलेनायाव बाहागो लानो थाखाय थांदोंमोन। बेनि मादाव दासिम मोन 11 मेडेल देरहानो हाखाबाय। मख'नो गोनांदि बक्सिं गेलेनाया दासिमबो जागासिनो दङ। माखासे रायजोफोराव COVID-19 नि बांफिननायखौ नोजोर होनानै लकडाउन फोसावफिननायलाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय लेबारफोरा गावनि न' फारसे फैफिननो थांखि लादों, जायनि थाखाय रेल स्टेशन आरो बास स्टेन्डफोराव नांनायनि बांसिन सुबुंफोरा होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। सुबुंनि बिदि होंगो दोंगो जानाया COVID-19 नि गोसारनायखौ बांसिन खालामनो हागौ। बेनिखायनो नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवे (NFR) आ गुवाहाटीनिफ्राय बेंगालर आरो बेंगालरनिफ्राय गुवाहाटीसिम सप्तासेयाव खेबसे खारग्रा सामार स्पेशल ट्रेन हगारबावनो थांखि लाबाय। बे ट्रेनआ 24 एप्रिलनिफ्राय बेंगालरनि येसभान्तपुरनिफ्राय गुवाहाटीसिम खारबोगोन आरो गुवाहाटीनिफ्राय फिन 26 एप्रिलाव बेंगालरनि येसभान्तपुरसिम थांफिनगोन। बेनि अनगायैबो ट्रेनजों दावबायनाय समाव COVID-19 नि माखासे सरासनस्रा नियम जेरै मास्क गानथारनांगोन, स'सियेल डिस्टेन्स फालिनांगोन। PPE किट गाननानै साथाम दुथां सिखावआ बेंकनिफ्राय नोगोद 6 लाख रां लुथिदों। बे जाथाया सा काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि पाठान ओनसोलनि जम्मु एन्ड काश्मीर बेंकआव जादों। रिपर्टनि बायदिब्ला साथाम हाथियार लानाय दुथां सिखावआ PPE किट गाननानै बेंकआव हाबफैनानै गिबियाव उदाङाव गुलि गावग्रोदों। बेनि उनाव दुथां सिखावआ बेंकनिफ्राय नोगोद 6 लाख रांखौ लुथिदों। दुथांफोरखौ बेंक सिङाव थानाय सुबुंफोर आरो बेंक नेग्रा गार्डआ होबथानो नाजादोंमोन, नाथाय दुथां सिखावफोरा उदाङाव गुलि गावनानै सिगिनायजों लोगोसे बेंक नेग्रा गार्डखौ गाज्रियै बुदों आरो बिथांनि राइफलखौबो सेख'नानै खारग'लांनो हादों। जाथाय जानायनि उनाव जम्मु एन्ड काश्मीर पुलिसआ बेंकआव फैनानै CCTV फुटेजनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावफैदों। दासिम जम्मु एन्ड काश्मीर पुलिसआ दुथां सिखावफोरखौ हमनो हाथ'वाखै। जायफोर जिल्लाफोराव 100 नि बांसिन COVID-19 पजिटिभ जागोन, बैफोर जिल्लाफोरनि थाखाय माखासे आरोबाव गोदान गाइडलाइन्स दिहुनदेरदों रायजो सरकारा। गासैबो सोलोंथाइ फसंथान आरो कचिं इनस्टिट्युटफोरनि टिचिं आरो नन टिचिं आइजो स्टाफफोर जाय देहायाव गोनां नङाब्ला 5 बोसोर आरो बेनिफ्राय उन्दैसिन फिसा दङ, बिथांमोनहा डिउटियाव थांनो गोनांथि गैया। बेनि अनगायैबो जायखिजाया कचिं इनस्टिट्युटफोराव 50% फरायसाफोरखौल' लानानै फोरोंथाय होनो हागोन। गुवाहाटीआव नंखाय MBBS नि डिग्री थानाय 2 डक्टर हमनो हादों। मुंफोरा फारियै डक्टर ऋषिकेश भुइया आरो डक्टर मनोरन्जन रय। बिसोर सानैबो गुबैयै हमिय'पेथिकनि डक्टर, नाथाय बिसोरो श्रीमन्त शंकरदेव इउनिभार्सिटि अफ हेल्थ साइन्सेसनि नंखाय MBBS डिग्रीनि सार्टिफिकेट लानानै गुवाहाटीनि माखासे प्राइभेट हस्पिटालफोराव एल'पेथिक डक्टरनि खामानिफोरखौ मावबोदोंमोन। श्रीमन्त शंकरदेव इउनिभार्सिटि अफ हेल्थ साइन्सेसनि रेजिस्ट्रार डक्टर सुजित बर्धाना नंखाय MBBS डिग्रीनि सार्टिफिकेट थानाय 2 डक्टरनि हेंथायै भाङाखर पुलिस थानायाव FIR होदोंमोन। दा गुवाहाटी पुलिसआ बिसोर 2 नंखाय डक्टरखौ हमबाय। थांनाय साननै सिगां शिबसागर जिल्लानि लाखुवा ONGC थाव फुंखानिफ्राय 3 मावथिखौ लांखारदोंमोन आरो बे खामानिखौ आलफा उदखारि हान्जाखौनो मावनायनि सन्देह खालामदोंमोन। नाथाय दा बे लांखारनाय जाथायनि सायाव आसामनि एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस GP सिंह बिथाङा रोखायै बुंथिनानै होबाय दि ONGC थाव फुंखानि 3 मावथिखौ आलफा उदखारि हान्जायानो लांखारदोंमोन आरो नायबिजिरनायनि गेजेरजों लांखारग्राफोरखौ सिनायनो हादों होननानैबो बुंथिदों बिथाङा। बिथां GP सिंहआ जाथाय जानाय जायगा लाखुवा ONGC थाव फुंखायाव नायबिजिरहैनायनि उनावनो बेफोर खोथाखौ बुंथिदों। बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि लांखारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सन्देह खालामनानै दासिम 3खौ हमबाय आरो बेनि अनगायैबो 30 सोनाव सोंनाय फिननाय लानाय खामानिखौ मावगासिनो दङ। ONGC निफ्राय रां दाबि खालामनो आरो आसामाव गाज्रि थासारि सोमजिहोनो थाखायनो आलफा उदखारि हान्जाया लांखारनाय खामानिखौ मावदों होननानैबो फोरमायथिदों बिथां GP सिंहआ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।